अ' आफा दा खुलुमनानै लाग्रोनाय जाबाय आङो। आफा, दिनै नोंनि फोरबो दिनाव आफा बिस्वकर्मा फोरबो दिनाव आङो गोसो गोथारै जेवारि दुना बाथिखौ दिनै साखि साबार लानानै आफा दं आइ दं होननानै गाबखांहरदों, गाबज्रिहरदों। मानो गाबखांदों, मानो गाबज्रिदों? आफा, नोंनो दिनै गासिबो बावखाजोब्बाय आङो, रेडि खालामजोब्बाय। ओरैहाय दङ नै आलु दङ, फथल दङ, सामब्राम दङ, थफि आखाइ दङ, ओरै दङ नाथुर गोरान दङ। नों मा जायो बेखौनो बावखाजोब्बाय आङो। नारजि गोरान दङ, गासिबो फाथै दङ, साराय दङ संजानो थाखाय, फारला फाथर दङ गासिबो नोंनि फुजायाव। आरो दा खालमासि एसे मोजाङै सिमां सफनाव नों मा जायो फोरमायना होखादो। आङो गासिबो नों फोरमायबा गासिबो बावजोबनो हायो, जाहाथे फान्थाव थाइनैसो होदेरनो हायो, जोगोनार होनो हायो। बिनि थाखायनो आङो मिजिं थिनाय जाबाय आफा। रागा दाजासै, गरिब जिबन मा खालायनो, जानागुरु बुलायनो हायासै आङो। आंनो हारसिङै जानागुरु, हारसिङैनो सिबियारि जानानै फुजाखौ होसाबलाबायबाय गजा मजा ओंखाम गोजा। नोंनि दिनैनि बिस्वकर्मा दिनाव बबेबाफोर बावनायफ्रा उल्थां फाल्थां जाबायबा, गोरोन्थि जाबायबा बे खेबसेनि दायखौ निमाहा होदोहाय आफा। खेमानिगिरि खेमा होदो। नोंसोर जाबाय सैथ' देबथा सैथ' थादो, माननि देबथा मानाव थादो, खौथि खौथि मोदाय दावदै थियाथोर खौथि देब देब मेगन नायखंदा हरदो, आखाइ साया होदो, लगे लगे अपसन खालायदो। आरो जाहाथे खालमासि समाव मोजाङै मोजां होनो हायो। आंनि सिथ्लायाव थाखायानो गोजौजों बिरबोलाय गाहायजों बिरबोलाय गासिबो बिरबोना बारहुंखाजों लाबोनानै होफैग्रोखादे आफा खालमासि, जाहाथे आं नोंनि फुजाखौ मोजाङै मोजां होनो हायो। आं बेखौनो आफा मिजिं थिनाय जाबाय, आफाया होफैखागोन आंनो होननानै आङो बिखानाय जाबाय आफा। मोजाङै मोजां होबाय। आरो एखमबा समाव नोंनि बिस्वकर्मा दिनै गारि मथरजोंनो गाखोनानै थाङो आं लहा लहिजों, बेफोराव आगार खुनि हानि खुनि खालामना होनो मोननाय नङा आफा। मोजाङै मोजां लांलाय लाबोलाय खालामनांगोन दे आफा, आंखौ जेरावखि थाङा जेरावखि फैया।